गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ मिरुआ बर' गोरोबथाखौ नायबिजिरदों। 2026 मायथाइसिम दाबिफोरखौ सुफुङाब्ला सोमावसारनायनि हुमखि होदों एबसुआ। 2020 मायथाइनि बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि बिसावरायनाय जथुम दिनै गोदान दिल्लीनि नखर बिफानाव खुंनाय जादोंमोन। बे जथुमखौ जथाय नेहाथारि सा सानजा नीरज कुमार बंस'दाया दैदेनदोंमोन आरो बेवहाय भारत सोरखार, आसाम सोरखार आरो बर' आफादफोरा बाहागो लादोंमोन। नुजाथिनाय गाहाय मावख'गिरिफोरनि गेजेराव आसामनि नखर बिफाननि नेहाथारि पार्थ मजुमदार, एडिजिपि हिरेन नाथ आरो बिटिसिनि गाहाय नेहाथारि आकाशदीपबो दंमोन। आबसु, बारग' एनडिएफबि आरो इउबिपिअनि थान्दैफोराबो मोनसे 10 सोद्रोमानि थान्दै हानजायाव बाहागोमोन। बे जथुमाव सनितपुर, बिश्वनाथ आरो खाथि खालानि ओनसोलफोरनिफ्राय बड' मेजरिटि गामिफोरखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव सोफादेरनाय बायदि सुस्रांजायै आयदाफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। गुबुन गाहाय बिन्दोफोरनि मादाव दंमोन बिटिआरनि जार खुंथायखौ गोख्रों खालामनो संबिजिरारि सोदांनाय, कार्बि आंलंआव बर' कसारि सुबुंफोरनो एसटि, हाजो, थामान होनाय आरो हाग्रामा मोनथाय आयेनफोरखौ आबुङै मावफुंनाय। सावरायनाया सोलोंथायारि फसंथानफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन, थाबथानानै थानाय केसफोरखौ बोखारनाय, मुंख्लंफोरनि नखरफोरनो अनसुंथाइ होनाय आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि फिन थांना थाफिननायनि सायावबो सावरायदोंमोन। जेराव बर' हानजाफोरा सावरायनायखौ बरायदोंमोन, बिसोरो गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। एबसुआ हुमखि होदोंमोन दि जुदि 2026 मायथाइसिमाव मख'जाथाव दावगानाया जाया, अब्ला बिसोरो गावसोरनि दाबिफोरखौ लानानै मोनसे सुबुंखान्थियारि सोमावसारनाय जागायनो हागौ। बे जथुम्माया बर' गोरोबथायाव होनाय रादायफोरखौ मान होनो आरो बर' सुबुंफोरनि मोनथायखौ लाखिनो थाखाय सम खानाय हाबाफारिनि खावलायनायजों जोबो। नैथि खौराङावनो दङ बिटिसिआ फरायसाफोरनि थाखाय फिंगारप्रिन्ट बिथा बुद्धि आनजाद जागायगोन। बिटिसिआ गाहाय सोलोंथाइ फोसाबनायफोर जागायदों। डिएमआइटि आनजाद, गोनांथार यगा आरो फरायसा बीमा लाबोदों। बिटिसिआ फरायसाफोरखौ साबसिनै बुजिनाय आरो बिसोरनि गाहामखौ रोखा खालामनायनि थांखिजों सोलोंथाइ बिथिङाव गोबां फोसाबनाय लाबोनो फोसावदों। क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव सोलोंथाइनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा वेलसन हासदाया बुङो दि गौथुमा थाखो 5 निफ्राय 12 सिम थानाय फरायसाफोरनि थाखाय हाइरोग्लिफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट डिएमआइटि लाबोगोन। डिएमआइटिआ सासे गथ'नि मिथिंगायारि रोंग'थि आरो सोलोंनाय रोखोमफोरखौ बुजिनो थाखाय फिंगारप्रिन्ट बिजिरनायखौ बाहायो। बियो फोरोंगिरि आरो बिमा-बिफा सानैखौबो फरायसाफोरखौ गावसोरनि गोहो बादियै लामा दिन्थिनायाव मदद होगोन, हासदाया बुंथिदोंमोन। गुबुन मोनसे गोनांथार राहायाव फरायसाफोरनि गोसोआरि आरो देहायारि सावस्रिखौ हेफाजाब होनो थाखाय बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिमाफोराव यगाखौ गोनांथार खालामनाय जागोन। बिटिसिआ गोजौ सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसननाय साफ्रोम फरायसाफोरनि थाखाय 5 लाख रांनि मोनसे हानजा बीमा पलिसिबो फोसावदों, जायनि थांखिया सावफाहामारि खैफोद एबा गुबुन सानस्लाबै जाथायफोरनि समाव हेफाजाब होनाय। बे फोसाबनायफोरा जोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे सावस्रि, रैखाथि गोनां आरो जाफुंसार इयुन दानायनि थाखाय जोंनि बाउसोमनायखौ दिन्थियो, हासदाया बुङो। बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो सोलोंथायारि फसंथानफोराव गासै 3 हाबाफारि डिएमआइटि, यगा आरो बीमाखौ खोन्दोआव जागायनाय जागोन। थामथि खौराङावनो दङ क'क्राझारनि भारत-भुटान सिमनायाव भुटाननि जौजों लोगोसे सिखाव फालांगिरि हमजादों। शास्त्रसिमा बल एसएसबिनि 6थि बेटालियननि रौनियाफोरा दादगारिनि भारत-भुटान सिमा दरखंनि साखाथियाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा भुटान जौ लाबोनाय गारिजों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। दादगारि सिमा आउटपस्टआव मोनसे सरासनस्रा नायबिजिरनाय समाव एसएसबि मावथिफोरा भुटाननिफ्राय फैबाय थानाय मोनसे सन्देह गोनां हुन्डाइ सेन्ट्र SS01SH8915 खौ हमदोंमोन। सोंथि खालामजानायाव सालायग्राया थि फोरमानलाइफोर दिन्थिनो एबा नंगुबै बेखेवथि होनायाव फेलें जादोंमोन।
नायदिंनायाव SSBनि हानजाया गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय भुटाननि जौ बोखांनो हायो, जेराव दंफायोमोन भुटाननि 60 बथलनि 11 बथल, ब्लेक माउन्टेन हिस्किनि 24 बथल आरो ब्लेक माउन्टेन हिस्किनिनो 144 बथलफोर। दायनिगिरिखौ आसामनि चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय हाथिसार FPनि प्रदीप बसुमतारीनि फिसाज्ला प्रफुल्ल बसुमतारी होनना सिनायथि मोनो। जब्द खालामजानाय गारि आरो जौखौ आरोबाव आयेनारि राहानि थाखाय हाथिसार दादगिरिनि हा कास्टम स्टेशननो गथायना होनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा सिखाव फालांगि नेटवर्कनि सायाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ रहबीर बिथांखि। सनानि समाव जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारा 25,000 रां जासिदों। लामा जाब्रबथायनि समाव जिउ रैखा खालामनो थाखाय भारत सोरखारा रहबीर बिथांखि जागायदों, जाय जायखिजाया सुबुंनो 25,000 रांनि बान्था होदों, जाय गोनांथार सनानि सामनि गेजेराव गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनायाव मदद खालामो। जाब्रबथायनि गिबि खोन्था जेब्ला गोख्रै जोथोन लानाया जिउ रैखा खालामनो हायो। लामा रोगाथाइ आरो राजालामा मन्थ्रि बिफानजों लाबोजानाय बे थांखिनि थांखिया नोगोरारिफोरखौ गोख्रै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होनाय आरो जाब्रबथाय जानांनायफोरखौ गिनाय गैयाजासे मदद खालामनाय। हाबाफारिनि सिङाव दंफायो जेरैहाय मोजां समरियानो 25,000 रांनि बान्था आरो बाख्नायनायनि फोरमानलाइ होनाय जायो। जुदि गोबां सुबुंफोरा मदद खालामो अब्ला बान्थाखौ रानलायनानै होनाय जागोन। हायुंआरि थाखोआव जौसिन 10 रहबीरफोरा बोसोरफ्रोमबो 1 लाख आरो हायुंआरि गनायथि मोनगोन। मोजाङै मावफुंनो थाखाय गवालपारा जिल्लाया जिल्ला कमिशनारनि दैदेननायाव पुलिस, सावस्रि आरो हान्थामेला बिफाननि सोद्रोमाफोरखौ लाफानानै मोनसे जर'खा आफाद दादों। बे हानजाया रिपर्टफोरखौ नायबिजिरगोन आरो थि समाव बान्थाफोरखौ गनायथि होगोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि बे थांखिखौ जोथोन लानाय आरो बिबाननि हारिमु बानायनो आरो जाब्रबथायनि उनाव गोख्रै सावफाहामारि हेफाजाबनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय बानायनाय जादों। सोरखारा मिजिं थिदों दि बे हाबाफारिया हरखाब जाब्रबथायनि फिनजाथायखौ साबसिन खालामगोन, थैनायखौ बाङाइ खालामगोन आरो सुबुंफोरखौ गोब्राब थासारिनि समाव जेबो गोनो गोथो गैयाजासे खामानि मावनो थुलुंगा होगोन। बाथि खौराङाव दङ फैबाय थानाय BTR बिसायख'थियाव BJPआ बाङाइसिनाव मोन 18 मासि मोननो हागौ, मन्थ्रि रन्जित दासआ बुंथिदों। मन्थ्रि रन्जित कुमार दासआ जौगालु बिथांखिफोरखौ बिजिरनो थाखाय बङाइगावआव रिभिउ मेल खुंदों आरो BTR बिसायख'थियाव BJPनि जानो गोनां थासारिनि सायाव फोथायनाय फोरमायदों। दिनै मन्थ्रि रन्जित कुमार दासआ अरुणोदय 3.0 जों लोगोसे गोनांथार रायजो सोरखारनि जौगालु हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरनो थाखाय बङाइगावनि डिपुटि कमिशनारनि मावख'आव मोनसे सावरायमेलनि मासि लायो। बङाइगावनि बिगोमा मन्थ्रि महरै दासआ बायदि बायदि जौगालु हाबाफारिफोरनि खौरां लादोंमोन आरो सोरखारि मावथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनायाव गोसो होदोंमोन। BTRआव BJPनि आफादारि नारसिननायनि सायाव दासआ बुङो, BJPनि थांखिया सासन खालामनाय नङा, नाथाय सुबुंफोरखौ सिबिनाय। BTRआव दोलोनि बिबानगिरिफोरखौ थिसननाया गाहाय थाखोआव जोंनि थाथायखौ गोख्रों खालामनो थाखाय। फैबाय थानाय BTR बिसायख'थिखौ नायोब्ला मन्थ्रि बिथाङा फोथायनायजों बुंदोंमोन दि BJPआ खमैबो मोन 18 मासि देरहागोन आरो जाय दोलोआनो बांसिन मासि मोनगोन बेजों गोरोबथा खालामगोन। जों बेरेखा हान्जानि र'ड श' एबा मावखान्थिफोरजों जेबो दुखु मोना, बिसोरो जोंखौ जेबो सान्नाय गैया, बिथाङा बुंबावो। मोनसे गुबुन नोजोराव दासआ सोनाब बेंगलाव गोमालांनो हमनाय सनानि लांगुरफोर मोनफिननायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदोंमोन। बेखौ मोनसे दुखुनांथाव जाथाय बुंनानै बिथाङा बुंदोंमोन दि इसोरनि अननायजोंल' लांगुरफोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन। जुदि सोरबा सना गाबनि लांगुर गोनां सन्देह गोनां सुबुंफोरखौ नुयो, अब्ला बिसोरो थाबैनो पुलिसनो रिपर्ट खालामनांगौ। बिसावरायनाय जथुमाव खुंथायनि गोनांथिफोर आरो मोनसे ओनसोलनि थाखाय राजखान्थियारि र'ड मेप मोन्नैखौबो दिन्थिनाय जादोंमोन, मानोना दासआ सिबिथाइ आरो जौगाथायनि थाखाय BJPनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। द'थि खौराङाव दङ पर्बतझरायाव हेंथा सोमावसारनाया सोलिगासिनो दं, बे खेबाव आदिबासी हारिया ओंखारबोदों। रांखान्थियारि गौतम आडानिनि बिगोमा आडानि हानजानो हा राननायनि बेरेखायै सोमावसारनाया सोलिगासिनो दं।
दिनैसिमबो जायगानि सुबुंफोरा पर्बतजरायाव आदानि ग्रुपनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुङो। बेफोर आफादफोरा मैया पर्बतजरानि मंगलजरा मंगलहाट ओनसोलाव मोनब्रै ट्राइबेल हानजा आरो आफादफोरनि नाजानायाव आदानि ग्रुपनो हा राननायनि हेंथायै BTR सोरखार, आसाम सोरखार आरो आदानि ग्रुपनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। जायगानि सुबुंफोरा बिसोरनो मदद होदोंमोन। बेखौ गोसोखांहोनो हायोदि हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया बुधबाराव मंगलहाट ओनसोलाव दावबायहैदोंमोन। बिनि उनाव ओनसोलनि बैफोर हारिसा सुबुंफोरनि गेजेराव बे ओनसोलाव हाखौ आदानि ग्रुपनो हगारना होनो गिनाय दं। बेनि जाहोनाव दिनै ओनसोलनि सुबुंफोरा बेबादि हेंथा दिन्थिफुंदों। हेंथा दिन्थिफुंनायनि गेजेराव बिथांमोनहा सांग्रांथि होदोंमोन दि जेब्लासिम बिसोरो रोखा खालामा दि बिथांमोननि हाखौ आदानि ग्रुपनो गथायनाय जाया, अब्लासिम बिसोरो सोमावसारनाय आरो हेंथा सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन। रायखांनो गोनांदि थागिबि सुबुं अनजिमा थानाय पर्बतजरायाव 3,000 बिगासो हाखौ थार्मेल पावार प्लान्ट लुनो थाखाय आदानि ग्रुपनो राननाय जादों होनना सोराङाव फैनायनि उननिफ्रायनो बर' सुबुं अनजिमा थानाय ओनसोलनि सुबुंफोरा हेंथा होबोगासिनो दं। बेनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि जुदि BTRनि ओनसोलफोराव सुबुंफोरा लुबैयाब्ला थार्मेल पावार प्लान्ट लुफुंनो थाखाय आदानि ग्रुपखौ धुबुरी एबा गवालपारायाव लांनाय जागोन। नाथाय बेनि गेजेरावबो जायगानि सुबुंफोरा फोथायनो हायाखै। नंगुबैयै जेब्ला हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया फिन मोनसे गोदान जायगायाव दावबायहैदोंमोन, अब्ला हाखौ आदानि ग्रुपनो गथायनो गिनाया बे खेबाव आइजेंजों थाग्रा गुबुन मोनसे गोदान ओनसोलाव रोदा सुरदोंमोन। स्निथि खौराङावनो दङ आसामनि खोला सालमारायाव गेदेर फेग्रा मुवानि बेरेखा 67 लाखनिबो बांसिन बेसेननि हेर'इन जब्द, सासेखौ हमदों। खोला सालमारायाव ड्राग्स फालांगिरि हमजादों, 67 लाख रांनि हेर'इन जब्द। आसाम पुलिसआ भागुलघाट गामियाव हर गेजेराव सिग्रोमनाय समाव 67 लाख रांनिबो बांसिन बेसेननि हेर'इन आरो फार्मा ड्राग्स जब्द खालामो। थि इन्टेलनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ GDI नम्बर 15 रेबथुमनायनि उनाव हरनि 11:30 रिंगासोआव मोनसे अपारेसन जागायदोंमोन। इन्सपेक्टर JS काबुंनि दैदेननायाव SI कौशिक दुत्ता, SI इसा हक आरो गुबुनफोरजों लोगोसे हानजाया महर आलीनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो बिथांनि फिसाज्ला आशराफुल इस्लाम 27 बोसोरखौ सासे सन्देहगोनां ड्राग्स फालांगिरि होनना खानाय जादोंमोन। पुलिसआ 3.84 लाख रांनि हेर'इननि 316 ग्राम नेप, 25 साबोननि गसरफोर आरो 768 ट्रामाडल केप्सुल जब्द खालामो। गंसे मबाइल फन आरो यामाहा बाइकबो बोखांनो हादोंमोन। हेर'इनआ साइटआव पजिटिभ आनजाद नायदोंमोन। ई-साक्ष्य खान्थिनि गेजेरजों फोरमानखौ दिन्थिना दोननाय जादोंमोन। मोनसे गसर थिसननाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङावनो दङ गं 81 गोदान गामिफोरा BTRआव हाबदों, मोनसे जारिमिनारि माइल खुन्थिया। BTR गोजोन गोरोबथा 2020नि समायखिराफोरखौ सुफुंनायनि फारसे मोनसे गेदेर आगान। जाफुंसार सिमा खानाय बिखान्थिनि उनाव गासै गं 81 गामिफोरखौ मावख'आरि महरै BTR दाजाबदेरनाय जादों। बे जारिमिनारि आगानआ BTRनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, मानोना बेयो ओनसोलारि खौसेथिखौ गोख्रों खालामो आरो बांसिन थाफादेरनाय जौगाथायनि लामाखौ रोखा खालामो। बे जाफुंसारनाया मानगोनां CM श्री प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव जाफुंसारबाय, जाय खोथा होदोंमोन दि सोरखारा बयनिबो थाखाय गोजोन दावगानाय आरो जौगानायनि लामायाव आबुङै नांथाबना दं। बे गामिफोरखौ सोफादेरनाया गोदानै दाजाबदेरनाय ओनसोलफोराव बांसिन सोरखारि मुलाम्फा, बिथायारि सानज'थाय आरो जौगालु बिथांखिफोर लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय BTRनि गासै जौगानायखौ आरोबाव बांहोगोन होनना साननो हायो। 9थि खौराङावनो दङ गुवाहाटीआव नबेम्बराव दोरोङारि बर' मोसानाय, बागुरुम्बा आरो बारदै सिख्लानि मोनसे रेकर्ड सिफायनाय हाबाफारि खुंनो थियारि जादों। बे हाबाफारिनि थांखिया आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनाय। बे बाथ्राखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव गावनि मावख'आरि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों फोसावदोंमोन। फैबाय थानाय गाहाय हाबाफारिया हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि मोन्नैयावबो गोसो बोनो हागोन होनना साननाय जादों, जाय मुलुगनां जौसाङाव बर' हारिनि बायदि रोखोमनि दोरोंफोरखौ दिन्थिगोन। गिबि मन्थ्रिया गावनि रादाबाव बुंदों दि जों मुलुग थाखोआव जोंनि जिउनां हारिमुखौ दिन्थिनो थाखाय बाउसोमनाय।
बे हाबाफारिया सिगांनि गेदेर बिबांनि हारिमुआरि हाबाफोरनि जाफुंसारनायनि उनाव फैदों, जेरै बे बोसोरनि 24 फेब्रुआरियाव जानाय झुमुर मोसानाय फोरबो। बे हाबाफारिनि समाव गुवाहाटीनि रुससाइ स्टेडियामाव टि ट्राइब्स हारिनि 8,000निबो बांसिन दिन्थिफुंगिरिफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिफुंदोंमोन। बेनि अनगायैबो एप्रिल 2023 मायथाइयाव आसामा मोनसे रेकर्ड सिफायनाय बिहु मोसानाय दिन्थिफुंनायजों गिबि खौरां जादोंमोन, जेराव 11,298 बाहागो लागिरिफोर दंमोन, जायखौ गिनिज वर्ल्ड रेकर्डआव गनायदोंमोन। बे गोख्रैथिखौ बिथा खालामनानै बे गोदान हारिमुआरि हाबाफारिया बर' मोसानाय दोरोंफोरखौ दिन्थिफुंनायाव गोसो होगोन। बबेखानि दिन्थिफुंगिरिनि थि अनजिमा आरो थावनिनि गुवारै फोरमायथिखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। बे हाबाफारिया सिगांनि बिहु आरो झुमुर फालिथायफोराव नुजानाय गेदेमा आरो आफादखौ दिन्थिगोन होनना साननाय जादों। खुंगिरिफोरा आरो हारिमुआरि गोसो गुदुं सुबुंफोरा मिजिंथिदों दि बे दिन्थिफुंनाया धोनि, थाफादेरनाय दोरोङारिफोरनि मिरु महरै आसामनि सुबुं आरोबाव जौगाहोगोन आरो मुलुगनां नायगिरिफोरनि सिगाङाव गावनि जुनिया सिनायथिखौ दिन्थिगोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।